हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौ बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै लोगोफोर आरो बे बर' सावथुनाव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे बर' सावथुननि मुङा मा नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर जाय जुग साइनभार्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों लाइट केमेरा एक्शन लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां लाइट केमेरा एक्शन आपकामिं मोनसे फुल मुभियाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय लेजेन्ड एक्ट्रेस बिथां संगिना ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे अनजालि दैमारि आरो बिथांजों लोगोसे जयन्त नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां लाइट केमेरा एक्शन आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर बे बर' सावथुननि डाइरेक्टेडखौ खालामदों सानसोरां खाख्लारि बिथां लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं बर' सावथुनखौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना बे बर' सावथुननि फुल मुभिखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो बे बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' जोंहा रिलिज खालामनानै होखाबाय नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला जाय जुग साइनभार्स चेनेलाव बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिथांमोना डिसक्रिप्शनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों सोरबाफोर बुकिं खालामना दोननो गोसोब्ला नोंथांमोना बुकिं खालामनानै दोननो हागोन लोगोफोर बिथांमोना डिसक्रिप्शनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों नोंथांमोना सोरबाफोर बुकिं खालामनो गोसोब्ला बुकिं खालामनानै दोनखानो हागोन लोगोफोर आरो नोंथांमोना बे बर' सावथुननि फुल मुभिखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि ट्रेलार भिडिअखौ सोर नायनानै बे फुल मुभिखौ माबोरै जागोन बायदि मोनदों बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बे चेनेलाव गोदान फैनो गोनां आपकामिं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो